फैदो सारना दिफुगारदिना आयो नुफेरबाय थायाखै आं हेल' लोगोफोर गुड मर्निं वेलकाम आरो जोंना आसा खालामो बयबो मोजाङै दं आं मोजाङैनो दं लोगोफोर दिनैहाय जों थांनो नागिरदों आरोना दिफुआव माने आंखौ मोजां रायलाय दोनबाय थायो आरोना बयबो कमेन्टआव ओमफ्राय आङो मोजां रायलायनो रोङाखै लोगोफोर गाज्रि मोनो आरोना आंना बिदिनो रायलायनाया ओमफ्य दायो जों दिफुआव माने कालचार प्रग्राम दं आरो बे थांनो नागिरदों नै आंथ' गारिबो गाखोनाया फार्स्ट टाइम बे दिफुआव आं बिदि इमान गोजान गोजान प्रग्रामाव थांफेरामोन आरोना ओमफ्राय खाथि खालावथ' बिदिनो थाङो मोसानो ओमफ्राय मानसि गैया आंनिया नांथारगौ जादों ओमफ्राय बेनिखायनो थांनांगौ जाबाय आरो उफाय गैया नै बिदा दङ चाइनिस दं बिदा दङ अनसुलि आसा खालामो बयबो नायलांगोन होननानै लोगोफोर जोबजासिम नायदो माबायदि जायो प्रग्रामा आं देखायलांगोन आरोना मोसानायखौथ' लानो हागोन हाया आसा खम आरोना आं मोसानोसै नालाय दा मबाइलखौबो होनो बेलेगनो बोरैबामोन आंना आइ मोनसे नङा मोनसे बावखायो अबेबा थांसैबाथाय बिसोर लायफिननो दे लायफिनला दे जोङो फैबाय बिसोरो दा फैगासिनो दङ लेन्डारनिफ्राय ओमफ्राय दायो थांबाय थानोसै आरोना एसे मोजां मोनबा लाइक कमेन्ट सेयार खालामबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर एसे साबस्क्राइब बानायना होदो दे आं बिदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोनो नाजालांबाय थागोन आरोना लोगोफोर नोंसोर नायबानो जाबाय सापर्ट खालामबानो जाबाय बयबो दा जों थांबाय थानोसै आरोना नांगौ आरोना जोंहानिफ्राय बैग्रि लाबोदों सानैया न'निफ्राय भिडिअ लाबोनो नागिरबाय आं बावलाजोब्बायसो माखौबा लै बैग्रिया जायैनो गैला लै जाजोबा गैला मा सिरायख'सैलाय नै बास फैबाय खोमा एसे गोजान थाबायनानै थांनांगौ जों बेनिफ्राय लोगोफोरजों गारियाव दंने आं लास्टआव जिरायदों आरोना ओमफ्राय आं गारि गाखोनो हाया नालाय जे हाखु दाखु फैबायनो माने देलायखानानै थांनांगौनो देलायखाबो ओमफ्राय दख'नाल' गानबाय आरो बारा मानसि गैया बै लांनायाव दं खोमा बखलिया मोनबाय नै बखलियाव लाखिलायबाय मानो फैफ्लांबाय बखलिया मोनबाय बखलिया थाङा रावबो थाङा मेथाइयानो जागोन दायो मोनफैबाय नै जों मोनफैबाय लोगोफोर गारि गाखोनाया गोबां ओंखारो खरिद' गय हागोन ना हाया आंबो ससे बावगे आं गाज्रि मोनखागोन आं हर मिस्थि गान हर जाय जोङो सिंग्रा आं बायलांनो बिदों मोननि बानाय खुरजोब खालामनाय जासै होबानाय मानसिफोर अबस्था गैया आं गाननानै जानो हाला मा जानो मोसानाया प्रग्रामा 11:30 जायो ओमफ्राय दायो जोङो बेरायनि र' एसे दिपु गार्डेनफोरखौ एसे नायनो गोजौआव थांनि र' मा होनो फैद' दायो जों गोजौआव थांगासिनो दं आरो माने लोगोफोर दिपु गार्डेना नै बेहायनो ओमफ्राय माने बेहायनो ओंखाम जाहोगोन आरोना ओमफ्राय दायो जोङो दंना बेहाय प्रग्राम दं लोगोफोर जेथिया माने ओंखाम जागोन आरोना 1टा ना 2टासोआव मोनजागोन माने गेरेन्टि गैया आरोना बुंनो हाया ओमफ्राय एथिया ओंखाम जागोन ना एथिया हाबनो हागोन आरोना गार्डेनाव लोगोफोर दा हाबनो
होथ'वाखै आरोना माने बेहायनो ओंखाम जाहोदों नालाय गार्डेननि साइडआव माने जायगा दं नालाय बेनो जाहोदों आरो ओमफ्राय दा 1टा 2टा नङाबा 3टासो जाहोन खोमा माने गेरेन्टि गैया आरो बुंनो हाया बिदि ओंखाम जागासिनो दं लोगोफोर दिनैहाय एसे मेकआप लाबाय आरोना बेखौ आखाइजों फुनो ना ओरै फुननाया हाजोलै ब्रासलाय लाबा ब्रास दंमोन आरोना फुननि र' मा दंबा आयौ खैलाखै खालामलाय आयौ बायगोनहाय बोरैबा बिदि थिखोहाय ओरैसो फिदिंलायनांगौ आरो हरलाय बै मेकआप माबाखौ होनबाय गैला खांबाय दायो बेरायलायनोसै बेरायनानै फैखांबाय फारसे आरो बेरायबावनो र' आंनो फुनना होदो स्टाइलखा आरो गोजौ दङ जि मोजांखाय बाला दिपटाउनाव हारसिं फैनो रोंनाय नङाहाय आंहा आंथ' आन्दायना थैसिगोन आं सोरांनो Johnny es baba. Makau kekela arena. Aduh merang tur kan neng. Neng lana apa? Humsan ya arena neng. Aku tak. Nanti kalau kita ni guys, sampai dah jadi malam lagi. Nyata he. Sampai ang channel kamu kamu nanggo. Subscribe kalau nak wanza de. Seperti menjadi ini bisa menba. Dah hasil macam dah nak. Channelku. Subscribe channel. Masa lagi. Famous YouTuber. Kau nak tunggu channel kuntaran lawan dah isi. Oh, ang ni channelku pun subscribe kalau nak banza bayar lagi fer. Itulah bos mutari ada subscribe kalau nak ni he. Isi kau tu support kalau lagi mana? Online kalau bar. Isi kerja yang subscribe juga thengna famous ada. मा क'क्राझार न' थांफिननो गोसो जादोंमोन ओमफ्राय दा जि मोजां मोनदों आरोना आङो फैनानै मोजां मोनदों आङो माने बिदि प्रग्राम आं नायफेराखैमोन आरोना दासो फार्स्ट टाइम खबरफोरा बारा मोजांराय Thank you so much. You will now take on from stage. Kamu tengah sini. Kamu dah sini. Ini dekana. Dokona kan nak kasih gitu kan. Tu dia pun dah makan kai. Dokona kan terana lah kan renga. Seleda jeng kamu nak nasi nara. Tapi si mama hamil macam mana mah? Nana mana? Ayo kamu punya ni macam tu. Si musan nak kena jeng musan pergi berday begini macam. Kamu pergi sandungan. Karena mau jadi, mana? Kamu jangan cedai, jangan berubah mendang. Mau itu jangan berubah mendang jangan. Jangan lagi betul lah, jangan betul. Sade deh sade. Kamu punya perlu jangan go. Mujang nama. Ayo dah sang kamu punya mula sini balak aku. Aku belajar kalau kamu kamu dah mungkin. Pawin kamai jalan mana ni mungkin? Sasti, sasti. Orang betul orang selai. Mana sini show ni sih. Unselai. Zakha ke sana ni santam ni. Mana yang kamu lain juga. Tu. Lain yang ni. Ang mana betul pun sana sih. Kau sudah ambil lagi nang. Makas berapa itu dong.
जागासिनो दं ओंखाम जानो लाइन लाइन बोरै मानसिफोरा नाय ओंखाम जानाया लाइन लाइनसो जा बोरैबा आवगत फैग्रोखानायसोना ओंखाम जानाया मानसिफोरा नै जा जाखांबाय ओंखाम मानसिफोरा जायाखै लाइन लाइन फैनानै थ' लाइन लाइन फैद' ओंखाम जाखांबाय दायो जा जाखांना बिराद मोजां मोनबाय ओमफ्राय नै बोरैबायदि लाइन जानांगौ जोंहा बोरैबा थाब फैनायखायसो ना जोङो बोरैबा थाब फैनायखायसो ओंखाम होदों होनबाय फैबायबो ना जों जाखांबाय थांसै थ'ला हाबनिथ'लाय गार्डनाव हाबनो मोनसिगोन जों ओंखाम बेनो जाहोदोंना जोंखौ जादि बेरायसैबा जोला औ दाबनोसै नामा लोगोफोर आं माने मिथियादै बांद्राय मिथिया आं कालचार प्रग्राम नामा माने सब जाथियानो दङ ना इमान गोजान गोजाननिफ्राय फैदों सब जाथि दंजोबो ओमफ्राय दायो जों ओंखाम जाखांनानै गार्डेनाव बेरायसिगोन ओइ बेफोराव दुद्रु फट' सावगायलाबाय थानोसै फै